गामिनि मानसिफोरा बुग्लुं सुग्लुं खालामनानै गामिनिफ्राय होखारहरबाय। जेरै बाजारा सासे हिनजाव बियो, सिखाव बुद्धि दं बेनाव। गोबाव माने नांथाब नाजानानै जोङो सावथुननि खामानिखौ फोजोबनानै नैबे दिनैनि मोनाबिलिनि समाव जोङो टिजारखौ होबाय। आसा खालामो बयबो नायगोन आरो अनसाय। बेहाय मा मा? स्ट'रियाथ' दा सोलिफु गोथां, सोलिफु जोंनि समाजनि गेजेराव जि मोनसे गोथां जाथाय बेखौनो लानानै खालामनाय जादों। जोंनि हारिनि गेजेराव दावगाबोनाय सेंग्रा सिख्लाफोरा गोबां मिथिस'यै माने मिस्टेक खालामो आरो बे मिस्टेक खालामनायनि उनाव बिथांमोना रायजोफोरनिफ्राय जा मोनसे साजा मोननांगौ, जा मोनसे पानिसमेन्ट मोननांगौ, बे पानिसमेन्टआबो जोंनिया सम सम गोरोन्थि जायो। पानिसमेन्टआ ओरैबायदि जानांगौ जेन बे पानिसमेन्टआ सोरनिबा लाइफखौ डेस्ट्रय नङा। सोरबा जुदि गाज्रि लामायाव थांदोंब्ला बे पानिसमेन्टखौ मोनखांनायनि उनाव बै मानसिया फिन माने मोजां लामायाव फैफिननो हानाय बिदि जानांगौ। आरो बे टिमखौ जोङो बेस खालामनानै नैबे सावथुनखौ खालामदों। आरो बे मेन रलाव दङ जोंहा लिंसार, हेलिना, ओमफ्राय बिग्राय दङ, लिना, नेरसोन, ओमफ्राय गोबां गोजाम आर्टिस्ट दंबावो। आरो बे सिनेमाखौ बेसेबां खरस खालामनानै दिहुननाय जादों? खरसायाथ' थिग मोनसे आंनि सायाव आं मोजाङै नलेजाव गैया, थेवब्लाबो आं जि नुदों आरो जिहेथु माने हाइलि डेभेलप इकुइपमेन्टस बाहायनाय जादों, माने बेसेन गोसा केमेरा बाहायदों, माने जिखिनि जोंनो मोनसे मोजां सावथुन जानो थाखाय जिखिनि रिकुवारमेन्टस दङ बेफोर गासैखौबो लाबोदों। बिथिंजाय माने साफ्रोम महरगिरिफोरा माने एक्सपिरियेन्स हल्डार गोजा। बेफोरखौ नोजोर बोनानै नायोब्ला बेयो मोनसे मोजां सावथुनाव जिखिनि खरसा जानांगौ बेखिनिया थांदों आरो एसे मोजाङैनो थांदों होननानै आं सानो। आरो बे शुटिं जायाखै, जिहेथु स्ट'रिया जोंनिया नैबे लकेलनिनो नालाय, जोङो मोनसे सावथुन बानायोब्ला जेब्लाबो जोङो सावथुनजों लोगोसे सल'जों लोगोसे जोङो जेब्लाबो जायगाखौबो जोङो गोरोबफाहोनो गोनां जायो। बेखायनो जोङो जिहेथु स्ट'रियानो जोंनिया लकेलनि नालाय, जोङो मोनफ्रोम शुटखौ जोङो लकेलावनो लानाय जादों। आरो बेनि राइटार? डाइरेक्टर, स्क्रिप्ट राइटाराथ' आंनो पंकज लाहारि, आंनो गावनो खालामदों। जिहेथु आं आसा थिदों बे खेबावबो रायजोफोरा अनसायगोन। आङो सावथुनखौ खालामनाय समावनो गावनो माब्लाबा माने गोसोआव नांहाबनानै गावनो एसे माब्लाबा मोदै गफ्लांनो गोनां जालायदों। बे हिसाबै आं सानो सावथुना गुबुनफोरनि गोसोखौबो बोनो हागोन। आरो बे समाव रायजो राजाखौ मा बुङो? आं बेखौनो बुंनो सानो, जिहेथु जोंनि सावथुन मुलुगा खोब नोरजिया अबस्थायाव दं नालाय, बे मोनसे डिपार्टमेन्टखौ जों आवगायहोनोब्ला जोङो डाइरेक्टर, प्रडिउसार, महरगिरिफोरल' नङा, बेहाय बयबो रायजो राजाफोरनिनो आखाइ नांगोन। बेखायनो आं सानो गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं बुंनो सानो जेन लैहोर लैहोर फैनानै सावथुन मुलुग जौगानायाव जेन हेफाजाब होयो। दिनैसिम मोनबेसे जाखो नोंथांनि बे स्क्रिप्ट सावथुन लिरनाय? दाथ' गोसोखांनोसो नांगोन आं, जासाबबाय आंनिया बुरजायैनो, गोबाङानो जासाबबाय दे। ओरैनो मोननैसो बुंनो हागोन? ओरैनो हिट लिस्टआव थानायफोरा जों आंनि हिट लिस्टआव थानायफोरा ओरैनो बिरा मोनसे समाव बेस्ट फिल्म मोन्दोंमोन, गान्जा फाग्ला, बिसम्बि, नै लास्ट इयार दाखा जोमै, लास्ट इयाराव माबा दंमोन जांख्रिथायनि थैसाम, आरो बेनि सिगां दाखा जोमै दंमोन, दा नैबे दाहाल, आरो गोबां उन्दै बाजेटनिबो दंबावो। आरो सर्टै नोंथाङा नोंथांनि बे लिरनाय जाखां बे माबायदि जाखांनाय बिनि स्ट'रिखौ ससे बुंनो हागोन? सावथुननि स्ट'रिखौ? नङा, नोंथाङा नै बे मानि आदसा। फैनाय, बोरै फैनाय? आंथ' ओरैनो उन्दैनिफ्रायनो गोसो दंखायोमोन नैबे मोनसे फिल्डआव, आरो बे सावथुनाव बे मोनसे फिल्डआव आं उन्दैनिफ्रायनो बेसेबां गोसो दंखायोमोन। जोङो उन्दै समावनो बहाबाफोर जोङो भिडिअ देखायनो फैयोब्ला बेहाय जोङो बिमा बिफानाव फैसा खावनानैबाबो टिकेट दाननानै नायोमोन। आरो माने उन्दैनिफ्रायनो गोसो दंमोन नालाय, नाथाय आं सानदोंमोन जे बे मोनसे फिल्डआव गावखौ सिनायथि होनाया एसेबां गोरलैबो नङा। बेखायनो आं गेजेर समाव जेब्ला आं कलेज फरायबायदोंमोन, अब्ला गेजेर समाव आं बे सिमांखौ आं दोन्थ'दोंमोन। नाथाय जेब्ला आं डिग्रिखौ कमप्लिट खालामो, अब्ला आङो 108आव एपइन्ट जादोंमोन आरो EMT महरै, इमारजेन्सि मेडिकेल टेकनिसियान। बेनि उनाव आंखौ 2013आव हायद्राबाद सिकान्दाराबादाव आंखौ माने हायार मेडिकेल ट्रेनिंनि कारने फथायहरदोंमोन। बेहाय आं थांनानै जेब्ला आङो राम'जिनि फिल्म सिटिखौ नुहैबाय, फिन आंनि गोसोनि लुबैनाय जा मोनसे सिमां बे फिन उजिफिननायसै। बेनिफ्राय सम सम आङो बै ट्रेनिंनि समावनो सम लानानै आङो राम'जिनि फिल्म सिटियाव हाबहैयोमोन। बेहाय हाबै हाबैनो आं गोबां आइडिया माने कालेक्ट खालामना लादोंमोन आरो बेनिफ्राय आङो फैनानै ट्रेनिंनिफ्राय फैनानै जोखोम मुंनि सावथुनखौ गिबि खेबनि थाखाय जागायजेनो आरो बिदिहाय जागायलांदों आरो आंनि खामानिया। दा नोंथांनि बे दाहालखौ जोंथ' सानदों गिबियावनोथ' जोङो आवगाय जेरैहाय देखायबोदोंमोन फिल्डआव पेन्देल सोंनानै रायजोफोरा थियेटारफोरखौ जेरैहाय लाङो बिदि लाङो, बिदिनो सानदों जोङो। बेनि उनाव जोङो मेन मार्केटखौ हमनायनि उनाव बेखौ जोङो हलावबो होगोन। हलाव होखांनायनि उनाव आरोबाव फिन बेखौ जोङो अटिटि प्लेटफर्मावबो होनाय जागोन आरो। बे सिनेमाखौ मोननो थाखाय रायजोफोरनो मा सुबिदा जागोन? बेखौ मोननो थाखाय जोङो अलरेडि नै दा टिजाराव जोङो बुकिं नाम्बार होखानानै दोनदों। बेहाय सोरबाफोर जुदि लांनो गोसो गुदुंब्ला बै नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हायो आरो बेनो। गासै কিবা এটা সুধিব লাগিব, ষ্টাৰ্ট কৰিব। আজি যিটো অনুষ্ঠান শিৱসাগৰত অঁ, এইটো মুভিটো এতিয়া আজি অফিচিয়েল টিজাৰ লঞ্চ হৈছে আৰু আমি এইটো ইউটিউবৰ চেনেলৰ দ্বাৰাই আমি লঞ্চ কৰিছোঁ আৰু আশা কৰোঁ ৰাইজে আঁকোৱালি ল'ব আৰু ভাল এটা চিনেমা বনাব গৈ আছোঁ, য'ত নেকি আমাৰ পংকজ দা ডাইৰেকশ্যনত আৰু লেহেৰ প্ৰডাকশ্যনৰ বেনাৰত এইটো কামটো চলিছে। তো খুব বিশেষ ভাল লাগিছে কাম কৰি আৰু ভাল ভাল এক্সপিৰিয়েঞ্চ পাইছোঁ আৰু এজ এ মিউজিক ডাইৰেক্টৰ মোৰ বহুতখিনি ভাল এটা এক্সপিৰিয়েঞ্চ মই পাইছোঁ আৰু সেইটো মুভিটোক লৈ আৰু আশা আছে যে ৰাইজেও ভাল পাব নিশ্চয়। আৰু ক'ত শ্বুটিং লোৱা ক'ত লোৱা হৈছে চিনেমাখন? চিনেমাখন বিশেষকৈ আমাৰ BTR এই এলেকাতে লোৱা হৈছে আৰু তেনেকৈ স্পেচিয়েল ক্লাইমেক্স চিনটো ওদালগুৰিত লোৱা হৈছে আৰু ড্ৰামা ছিকুৱেঞ্চ আমাৰ তামোলপুৰ, বাক্সা তেনেকৈ লোৱা হৈছে। কেতিয়া মানে মুকলি কৰা হ'ব আৰু ৰাইজে ক'ত চাব পাব, দৰ্শকে ক'ত চাব পাব? সেইটো এতিয়া মুকলি মানে ছেপ্টেম্বৰত আমি ৰিলিজ কৰাৰ ডেট লৈছোঁ আৰু বিশেষকৈ মানে সেইটো চিনেমা হলতো পাব আৰু যদি গাঁৱে পাশে যদি চাব বিচাৰে তো গাঁৱতো চাব পাৰিব। ইউটিউবত কি চাৰ্চ কৰিলে এতিয়া আপোনালোকৰ যিখিনি মুকলি কৰি দিছে চাব পাৰিব? ইউটিউবত বৰ্তমান এতিয়া আপোনালোকে চাব পাৰিব যে Dahal the protector movie teaser বুলি, অফিচিয়েল মুভি টিজাৰ বুলি পাব আৰু লেহাৰ প্ৰডাকশ্যনৰ ইউটিউব চেনেলত পাই যাব।